UPPL दलनि सेन्ट्रेल कमिटिनि बिथोन बायदि बिटिआरनि सिङाव थानाय जिल्ला कमिटि UPPL बिथांमोनखौ कन्वेन्शन खुंनायनि आरो जोंहा UPPL दलनिनो 100 एजेन्डासनि बेयो मोनसे एजेन्डा तो दिनै फुंबिलि समाव उदालगुरि जिल्लानि UPPL दलनि थामथि जि जथुमा आरो बे थामथि जथुमानि जि डेलिगेट हल आरो फुंबिलि समावनो बेखेवनानै होनाय जाबाय दा बे डेलिगेट हलाव जोंनि दलनिनो सेन्ट्रेल कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना फैगोन माधव छेत्री बिथां जेनेरेल सेक्रेटारि अर्गानाइजेशन एन्ड पलिटिकल सेक्रेटारि टु चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथाङा बहाय आलासि महरै नुजाफैगोन आरो बिथांजों लोगोसे लरेन्स इस्लारि MLA बिथाङाबो बहाय बाहागो लाफैगोन बिथांजों लोगोसे उदालगुरि जिल्लानिनो बिटिआरनि डिपुटि चिफ आरो उदालगुरि समस्तिनि MLA गबिन्द बसुमतारी बिथाङाबो थागोन आरो जिल्लानि गासैबो आफादगिरिनिफ्राय लानानै बिबानगिरि बिथांमोनाबो थाजोबगोन ब्लक कमिटिनि आफादगिरि बिबानगिरि मेम्बार्स बिथांमोना बहाय बाहागो लाफैगोन दा डेलिगेट सेसनाव उदालगुरि जिल्ला कमिटि UPPLनि जे बानजायनायाव जानाय बहाय गैया होनना बुङोब्लाबो 1500निख्रुइ बांसिन माने 2000 मेम्बार्सफोर बहाय डेलिगेट सेसनाव बिथांमोना बाहागो लागोन आरो बे डेलिगेटआव बहुत मोजां स्ट्रेटेजि पलिसि बेबायदि माने आलाप आलोचनाफोरा जागोन जोंनि UPPL दोलोआ जाहाथे भबिष्यताव गोख्रोंसिन स्ट्रेंथेनिंसिन आरो गोहो बोलो आरो मोनसे डिसिप्लिन हिसाबै जाहाथे फैबाय थानाय जि सानफ्राव बेबायदि गोख्रों आरो गोरा दाफुंनो हायो आरो बिनि थाखायनो नैबे डेलिगेट सेसनखौ जोङो लानाय जादों दा बेनो जोंनि ओनसोलाव दिनैनि समाव मोनसे सान्थि परिबेसा जायगा मोनबाय आरो जेब्लानोखि सान्थि परिबेसा जायगा मोनो अब्लानो जौगानाय आरो डेभेलपमेन्टआ हान्थियो डेभेलपमेन्ट प्रसेसफोरा आगबारिबोयो आरो बेबायदिनो दिनैनि जि कन्वेन्शन आरो बे कन्वेन्शननि दारै बेखौनो रायजो राजानि खाथियाव बुंनो गोसो जायो जे जों साफ्रोमबो बिभिन्न जाति जनगोष्ठी बिभिन्न माने गुबुन गुबुन धोरोम आरो गुबुन गुबुन बेबायदि सानथौफोर बिथांमोना खौसेयै बे ओनसोलनि सान्थिखौ जाहाथे जोङो बासायना लाखियो आरो फैबाय थानाय समाव जोङो गुबुन नैबेजों बैजों बेबायदि मा होनना बुङो आसि थुनायनानै बुंलायाबालानो खौसेयै आरो बेखिनि समाव UPPLनि जानानै BPF हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायनो गोसो जायो जे बिथांमोनाबो बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि सार्थआव बिथांमोनाबो सान्थि मोनसे सृष्टि खालामनानै बे ओनसोलखौ जाहाथे बिथांमोनाबो लायो बेखिनिखौनो खावलायबाय।